हेलो खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनजों सावरायनो होननानै आं फैलायबाय जोंनि लबार बागानाव जेराव आं भिडिअ बानायबाय थायो। दा जेखियानो जाया मानो आं जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोफोर नोंथांमोना जि साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामनानै दिनै नैबे सोमदोन बरगयारी इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना जि 20K साबस्क्राइबार जाहोबाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावनाय थादों आरो आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो आंखौ उनाव मदद खालामलांबावगोन होननानै आं साबस्क्राइब खालामनो थिनाब्लाबो एबा खावलायाब्लाबो जे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों बेखौनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों। फ्राय आं भिडिअफोरावहाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आंनि भिडिअखौ शेयार खालामना हो होननाय आं बिराद खम खावलायनायानो बांसिन आं खावलायनायानो जाखाया आरो बेजोंनो लोगोसे आं मोनसे गोजोनथाव खौरां आं नोंथांमोननो होनो सानदों। दाखालि जि आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन ना अनसुंथाइ बिनायनि मोनसे भिडिअ खालामदोंमोन आदा बि जिखाव बा जिबन ब्रह्म बिथांनो दि हेफाजाब नांगौ बिथाङा हार्टनि प्रब्लेम जानानै दं होननानै बिथांनि मुङाव अनसुंथाइ बिनायनि आं भिडिअ खालामदोंमोन। दा बे भिडिअखौ नायनानै जे नोंथांमोना अनहरबाय नोंथांमोना जि हायो 10-20 थाखाब्लाबो 100 थाखाब्लाबो बा बिनि बाराब्लाबो नोंथांमोना जि गावनि पकेटनिफ्राय हरबाय बियो ओरैबायदि मोजां खामानि जादों। माने बे बि जिखाव आदानि थाखाय ओरैबायदि गिदिर मोनसे मुलि जाहैदों जाय मुलिखौ डक्टर रजायाबो होनो हाया। मानि थाखाय होनोब्ला नोंथांमोननि बे एसे एसे हरनाय राङा जेखि एमाउन्टआ एसेबां गिदिर जाहैयाखैब्लाबो बे एमाउन्टखौ मोननानै एबा बे अनसुंथाइखौ मोननानै बे बिथाङा ओरैबायदि गोजोननाय मोन्दों। आं जेब्ला दहाय बि जिखाव आदानाव खौरां लाहरदोंमोन फननि गेजेरजों बे समाव बे बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो। जेरै मोजां मोनो बिदि माबायाव गोसोखौ एसे मोजां मोनदों आरो बे सासे जिखिनि हरदों माने गावखौनो गाव मोजां मोनदों गोसोखौ। जेनेबा आंथ' बेखिनिजों नायजोबनोथ' हाखायानो थेवबाबो जाखिनि हरदों हेफाजाब होदों बेखौ नुनानै गोसोआ मोजां मोनदों आरो थैबाबो जेनेबा आंखौ बेबायदि नायदोंमोन मानसिफोरा गोबाङानो बेबायदि हेल्प खालामहरदोंमोन होननानै माने गोजोन मोनलांगोन आरो ना गोसोखौ। एटलिस्ट सोरबा सासे आखाइ फोलावदों बा सासे अनदों बा सासेयाथ' हेफाजाब होदों। ओंखायनो आं माबायाव नैबे बैखौ नुनानैनो एमाउन्टखौ नायनो गोसो जाया जेनेबा नामाव जेनेबा नोङो माबादों होननानै हेल्प खालामहरदों बिदिनो बेफोरखौ नुनानै गोसोआनो मोजां मोनो आरोना। बिदियावनो खायसे मानसिनि बेमारफोर हामनाया बिदि हगारद्रायनाय जायोमोन ना जेनेबा गोसोखौनो जेबो रावनिफ्रायबो हेल्प मोनालै माथो बेयावनो बेमारा बारा जालाङो नार्भास जालाङोमोन ना गावनि गोसोखौ स्ट्रं लाखिनो हायि जालाङोमोन। दा नै एसे बेखौ नुनानै आं स्ट्रं आं माथो आङो ट्रिटमेन्टखौ मोजाङै लामारनांगोन बिदि माबा फैबाय आरोना बिदि हेल्प माबाखौ नुनानै नङाबाथ' आं हगारबायमोन गोसोखौ। बैखिनि माबाया आंनाव फैफिनदों आरो दा बैखौ थिगानो। दा जेनेबा रावबो हराबाबो आंनाव हाबनानै थाबाय ना माबाया माबा होबाय आरो ना थुलुंगा होबाय माने आं एसे एलार्ट थानांगोन मानांगोन बेफोरखौ गावनि जानाय माबाफोरखौ आङो बाहायनायफोरखौ एसे कन्ट्रलाव लाखिनांगोन। थैबा थैथोंसै होननानै आङो एकदम माबा माबि जा गोसो बेखौनो जालाबायनाय जादोंमोन ना। दा नैबेखौ नुनानै डाक्टरा होनलांबाय अमा जानांला बयलार जानाङा। दा नै आं बेखौ जायासै। बेखिनियानो आरोना जाखिनि दा हरदों बेनि थाखायनो आं बिदि जाहैबाय आरो दा नैबे जायिया नङाबा थैबा थैथोंसै होननानै जागासिनो दंमोन आं। हरबावगोन खोमा दिनै गाबोन सहैबावोबा सहैबावबायसै सहैयाबा सहैया अब्लाबो सोरबा बायदि जा सासे सानै ओंखारदोंब्लाबो नोंखौ अनग्रा बा हेफाजाब होग्रा बेनो मोजां। दा नोंथांमोना खोनाबाय बियो गावनि जिउखौ थैब्लाबो जोबब्लाबो अरजालिया गावनि बेमारा मा जालाङो जालांथोंसै होननानै टेनसनजों गावखौनो बावगारनो हमबायमोन।
गावखौ साननो रोङि मानसि जालांबायमोन। नाथाय आं साल्युट होनो सानदों आरो जाय सानै इउटिउबारफोर बिनि थाखाय भिडिअ बानायबावदोंमोन, एनिथिं एमजे ब्रादार रोजा रोजा साबायखर, आरो आदा अफ्रि नोंथांखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावनो सानदों। बे बिथांनिफ्राय बे खौरांखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बे बिथाङा बुंदों गावदि बेफोरबायदि इउटिउब चेनेलनि गेजेरजों अनसुंथाइ बिनायनि गेजेरजों गावनावदि एसेब्लाबो अनसुंथाया सौहैदों, बेखौ मोननानै बे बिथाङा ओरैबायदि थुलुंगानाय मोनदों गावनि जिउआव। दा गावनि टेनसना स्रां थांदों आरो गाव बुंदों बेफोरबायदि टेनसन खारनायजोंनो गावनि बेमाराबो साबसिन जादों होननानै बिथाङा फोरमायनानै लादों। बिनिखायनो आं बुंनो सानो जोंनि गासै बर' रायजो राजा नोंथांमोन, जों गावजों गाव मदद होलायनाया फिसा जा बा गेदेरानो जा, खिन्थु जोंनि अननाय दिन्थिनायानो मोनसे बिराद गिदिर हेफाजाब जायो मानसि हिसाबै। दा बेनिखायनो नोंथांमोना जायफ्रा एसे एनै अनसुंथाइ हरबायना, सोरबा सोरबा हरबाय एनिथिं एमजे ब्रादारनि थ्रुयै, सोरबा सोरबा हरबाय डि अफ्रि आदानि चेनेलनि थ्रुयै, सोरबा सोरबा आंनि चेनेलनि थ्रुयै हरबाय बा आंनि फेसबुक पेजनि थ्रुयै हरबाय। स' नोंथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावनो सानदों। मानो होनोब्ला नोंथांमोना जोबोद मोजां खामानि मावदों। नोंथांमोना सासे मानसिखौ ओरैबायदि थुलुंगानाय होदों, जाय मानसिया एक्स-NDFB, माने बियो जों बर' हारिनि बै समनि दावहारुमोन, जायहा गोबां खस्थ'नि गेजेरजों जिउ बुगिबोनांनानै दिनै थैहां थैहां अबस्थायाव दङसैमोन। अब्ला नोंथांमोना जोबोद गिदिर खामानि मावदों होननानै आं सानो। बेनिखायनो जाय नोंथांमोना बे अनसुंथाइखौ एसेब्लाबो गोबांब्लाबो हरबायना, नोंथांमोनखौ आं साल्युट खालामनो सानदों दिनै। आरो नोंथांमोना जे बुंदोंमोन न'आव थांनानै बिथांखौ लोगो लानानै भिडिअ खालामहोनानै सोरबा सोरबा बुंदोंमोन, आं थांनो हायाखिसै, थेवब्लाबो आं फनजों खबर लानायाव आं बिनि क्लियार फेमिलि बेकग्राउन्डखौ मोननाय बायदिब्ला बिथांहा बिफा दं आरो बिमा गैलिया, फंबाय दं, फंबायनि हिन्जाव आरो फंबायनि फिसाला सानै। आरो बिसोरनि बे फेमिलि बेकग्राउन्डखौ आं सोंनायाव आं मोनसे दुखुनांथाव खोथाखौ मिथिबावदों। लोगोफोर खोनासं, बे बिथाङा जेब्ला बांलादेशनि जेलाव दंबाय थायोमोन, बे समावनो बिनि बिमाया रुंसारि जालाङो। गावनि जोनोमगिरि असे बिमाखौनो बे बिथाङा बिनि गोथै सहखौ बिदाय होनो मोनाखै। बिथाङा बे समाव बांलादेशनि जेलावनो दंबाय थायोमोन होननानै बिथाङा बुंदों। जेब्ला बियो बांलादेशनि जेलनिफ्राय गनानै फैयो, अब्लासो खबर मोनफैबाय जे गावनि असे बिमाया आरो बे बुहुमाव गैलिया होननानै। बियो जोबोद दुखुथिया मानसि, जाय बिथाङा सासे दावहारुमोन। बिनि जारिमिन एबा बिनि बेकग्राउन्ड स्ट'रिखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय, आरो बेबायदिनो गुबुनफोरनियाबो थाबावनो हागौ, बेखौ आं बुंनो थांलिया। बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव दासिमबो सोरबा सोरबा अनसुंथाइ हरनो गोसो जायोब्ला नोंथांमोना हरनो हागोन। आं बे बिथांनि फंबायनि जि एकाउन्ट नाम्बार बेखौ आं स्क्रिनाव होनानै होबाय आरो डिसक्रिपसनावबो नोंथांमोना मोनगोन। आरो बे बिथांजों नोंथांमोना दुख सुख रायलायहरनानै सोंहरनो होननानै सानोब्ला नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बारखौबो आङो होनानै होखाबाय। बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामनो हागोन। आरो नोंथांमोना जुदि थांनानै भिजिट खालामनो गोसोब्लाबो नोंथांमोना बेनाव फन खालामनानै जगाजग खालामनानै नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन। दा बेखिनियावनो आं दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर, आरो उननि भिडिअ मोजाङै लोगो मोनबावगोन लोगोफोर। स' वान्स एगेन नैबे चेनेलखौ 20K साबस्क्राइबार्स जाहोनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। स' थेंक इउ एभ्रिवान, बाय बाय।